जा गोबां बोसोरनि सिगांनिफ्राय जाबोदोंमोन आरो बेखौ खिन्थु गोबाङानो इन्डिभिजुवेलि सालायबाय थादोंमोन खिन्थु जोंनि दुलाराय बर'लेण्ड ओनसोलनि बे उसु गेलेग्राखौ जायफ्रा दैदेनबाय थादों बिथांमोना मोनसे एस'सियेसन दाना लाबाय बर'लेण्ड उसु एस'सियेसन होननानै आरो बिनि नेतृत्वआवनो दिनै उदालगुरियाव 8थि चेम्पियनशिप बादायलायनाय जागोन आरो बेखौ इतिमধ্যে बेखेवनाय जाबाय जदिव बे खेला गेलेनायमोन खिन्थु अब्लाबो दुलाराय बुहुमावनो उसुखौ पपुलार मोनसे गेम हिसाबै नाजावबाय आरो दिनै पपुलार खालामदों बिभिन्न जायगायाव बादायलायनाय खालामो उदालगुरि जिल्लानिफ्राय एबार थांनाय बाराव जोंहा नेसनेल चेम्पियन जाना फैनाय बायदि प्लेयार जों मोननो हादों आरो बेनिखायनो जों नैबे बादायलायनायखौ बे बादायलायनायखौ माबानायनि उनावहाय जों आसा खालामदों जे जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां उसु प्लेयार ओंखारगोन नेसनेल प्लेयार ओंखारगोन आरो जिहेतु आथिखालनि सरकारा बे काउन्सिल सरकारानो जा स्टेट सरकारानो जा गेलेनायखौ जोबोद गोसो होनानै बेखौ दावगाहोनो थाखाय नाजादों बिभिन्न हाबाफारि लादों बेनिखायनो दिनै बिटिआर सरकाराबो बेखौ हाबाफारि लादों बेखायनो बे सुजुगखौ जोंनि गेलेग्राफोर जाहाथे लायो दिनै बे जों बादायलायनाय फाथिदों बेनि गेजेरजों अन्तत' जोंनि उदालगुरि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै दावगाबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायखौ नुनानै गावबो गेलेनो गोसो जागोन इन्टारेस्ट मोनगोन आरो दिनै गेलेनायफोरखौ नायनायनि गेजेरजों टेकनिकफोरखौ सोलोंनानै साफा गावखौनो मोजां प्लेयार मा बुंगोन एक्सपिरियेन्स प्लेयार बायदिसो गायसननो थाखाय मोनसे खाबु मोनगोन बेनिखायनो आसा खालामदों बे खेला जोंनि ओनसोलखौ जौगानायाव हेफाजाब होगोन बे खेलानि बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो हेफाजाब होगोन जायफोर गेलेनो फैदों बिथांमोनखौ जों उदालगुरिनि सासे MLA हिसाबै गासैखौबो बरायबाय लोगोसे बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेदों बेनि थाखाय हामग्लायनाय बावहरनाय जाबाय